हाब रैसुमै नोंना दाख्लै आबिर फुननाया बारा जाथारदोंलै गावनि फिसाय जागोनखौनो बेबायदि फुनो जाम्बि जाम्बि इस लाजिथाराबो गावनि फिसाय जागोन बलायदो आंबा देनां सोरजों हाबा जाहैनाय जायो थै आं नोंखौ एखमबा सन्देहसो खालामलाय लाङोलै बुंगुमै मारोसोना बुंफ्लायोसोब्रा नोंलाय मा सन्देह खालामथावथाव राव बुङो नोंलाय आया जाम्बा जों हिनजाव मानसिफ्रालाय गारिनि पेसेन्जारसो दा जाय लांफैग्रो बेजोंनो ब्लड ओइ नों बुमारलाय नों आंखौ सैथो गोसोजों मोजां मोनमारोना मोनबारा मा जाम्बा बायदि होनबाय थायो नोंलाय मेथाइ जाहो साहाबो लोंहोआ थ' थांसै ए थांसैबो दानो थ' लावदुम लावदुम ओइ लावदुम सिखाराखै गोनदांलै आसोला दाबो बेनोथ' जादोंलै मा जालाबायखोब्रा बेरे फुंजानि उन्दुखाथाराबा बिसोरलाय मालाय न' सिख्ला सिख्ला बेरायनो सैमाफोरबायदिलाय ओइ मानसिखौ सारांस्ला मोनो बिदि दामुलाय नों मिथिबाय रागा जोंबा नोंनि हिनजाव गोसोथोनायखौ लाना ब्लड उरायलांजोबो जोंनि मिथिबाय नोङो नोङाबा नों खावलाय फारसेयाव आं खावलाय फारसेयाव ओइ फाग्ला बायदि खोथा दाबुं नोंसोर मिथिबाय ओरैबा खायफानि हाथाया बिस गोनां थायोनो ओरैनो खुनुरुखुमसो गोसोथोजादों आंहा तात बुरबक सिथादो जों बायदि हिर' मानसिया नोंनि फालांगि हिनजावखौ लाना खारनो समाय नामा जाम्बा मा जेखौ बुङो बेखौनो बिसास खालामनाय बेलाय नंगौ नङा बेलाय नै जाम्बा खोनासं बे गोसोथोनाय बेसादखौ दानि जुगनि सिख्लाफ्रा एकदमबारे गस्ला लंपेन्टफोर बायदिसो बाहायो गस्ला लंपेन्टजों रुजु जालालै मिथिबाय गस्ला लंपेन्टखौ मैला जायोबा सुनानै गानबावो बे हिनजावफ्रा जै ब्रेकआप होनबाथाय नोंखौ है खबरबो लाला मिथिबाय गस्ला लंपेन्टजों रुजु जाला औ नोंथारगौथ' सिथादो खोनासंबाय आं आरो नै खोनासं बुरुब्रा खामफ्लायालाय सालाफोरखौ होथारनां मा जाखांबायदों दै जाला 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 बिसासबो गैयालै हिनजाव जाथिफोरजों फन हरनानै सोंहरग्रोनांसिगोन हेल' मा खालामदों सना मा खालामनांगौ दं ओरैनो ए दे दोनथ' मबाइल चार्ज होनां दे होमबा जानाय नङा जेखौ होनो बेखौनो मानिनांगोन हिनजाव मानसिफोरजों खुनु बिसास गैया दानि जुगाव ओइ मुला गाबोनथ' एप्रिलवानलै आसोल थगायजागोनबो गोसोआव लाखा बाबु लोगो होननानै खोन्थाबाय आं नोंनो आं थगायजानो ना आं सोरखौबा थगायनो हा सोरखौ थगायनो हानांगौ दानि जुगाव बयबो मालाय मिन्थिना थाखाजोबो हागोन थगायनो मोनसे आइडिया होनबालाय मा बे लावदुमा ओ साला सुवादखौ थगायनांगौ मारै हा साला सुवादा दाख्लै जोंखौ रागा जोंनानै खामफ्लायजों खुइना हरनाया साला बेखौ ओरैबायदि होननानै थगायनांगौ दे बे हिनजावजोंथ' बिराद गारजानो गिखाथारोना बे औ साला बेखौ एकदमबारे गाबोन सोरबा साख्रिआवला फैयो नायनो फैगोन होननानै खोन्थानांगौ दे थगायनांगौ बेबायदि होननानै हाबाब बिदि हो सेस बियो थैनो खारगोन बियो र' सोर आंगारथोंसैल' बे साला खोनाबाय थ' थांसै नामा थ'दो होमबा थौ आरो नै गाबोन फुङाव थाब सिखारखा नों फोजा फैदोब्रा ओइ नारखो दामिनि हो मिथिबाय थै फाग्ला मा मिनिलाबायनांगौ बेरे फुंजानि मिनिया थौ साला सुवादखौ थगायहैथारनांगौ सिगां थौ ओइ लावदुम ओइ लावदुम सिखाराखै नामाब्रा मैया दौनाया बारा जादोंदां दामब्राना बेनोथ' जादों लावदुम फाग्ला जाफैखोना माखो बेरे फुंजानि फाग्ला जों जायाखै नोंसो जासिगोन
जों मोनसे गोनां खोथासो खोन्थानो फैदों जाम्बा मा खोथा खोन्थानो फैलायखो बेरेफुंजानि ना दाख्लैखौ बावदों ओइ जाम्बा बेफोरखौ बाथो मिथिबाय नोङो मिथियाखै नामा नों माखौ नै जाम्बा दिनै रैसुमैखौ सोरबा साख्रियाल हौवा नायनो फैयोनो मिथिबाय नों फुङावनो गैला नों खिगारलांजासिगोन जाम्बा थै औलै लावदुम एकदमबारे जों मिथिग्रो मोना नोंनाव खोन्थानो होननानै फैखाथारबाय जों हायोबा नोङो रैसुमै मोननाव थांनानै एसे खबर लाहैदो मिथिबाय नोंगौना नङाब्रा नोंथारगौलै र' फन हरग्रोनायनानै नायनां साला फनखौनो हमलायबावासै र' बेखौ सिगांनिफ्रायनो एसे सन्देह दंखायो आङो र' रुवाया बोरोब्रा सोर साख्रियाव नायनो फैग्रा बे दानखावजोबथारनां सालाफोरखौ सोर साख्रियावला हौवा बे नायथारनां जाबाय आसोला जाबाय थौ सोर बेथार नायनो फैग्रा बे फैथोंल' लागाय हरजोबनां दिनै फैथारथोंल' नायनां मा जादों सोर साख्रियावला माबायदि बियो होख्लाय हरजोबदां सोर साख्रियावला बे नायनो फैग्राया फैथोंल' हाब लावदुम मा रुवा लानानै थांलाय फैलाय जाबाय थाखोब्रा लामानि मानसि लामासो थां बारा मोनदागोनमोनलै हाब मानसियालाय मा जालाबायखोब्रा अ लावदुम बा हा बबे दंबावो दानो रुवा लाखोब्रांलाय लामानि मानसि लामाजों थां बाराबा साइकेलजों मानसि जालांगोनमोनलै हो जोंखानाय अराव केरासिन लुनानै दा होफैखा बाराबा सिनला हरजाजोबगोनबो आया मा खालामफैखो बेहायलाय ओइ लावदुम बाव मा खालामबाय थादों नों सिद्दा नों आंजों दारायलाय ओइ लावदुम मा जाखो नोंलाय सिदा नोङो आं नोंजों रायलाया न'आव थां आरो दहाय आं फन हरबा हमबावाखैसो नोंखौ जे नायनो फैगोन साख्रियाल हौवा बेखौ आंनो खोन्थाहरनो हायामोन नायगोन आं सोर साख्रियाल हौवा नायनो फैग्रा बे सिनला हरजोबनां सोर खिथाहरा नोंनोलाय गोदाव सोराव मानो नांगौ खिथाहरग्राखौलाय नोंखौ खोथाखौ बुंनायखौ गन्थ'आव दै हाबदों सोरजों थगाय हरजाखो जाम्बा सोर मानो थगायनो आंखौलाय नै जाम्बा दिनैनि दिना थगायलायनाय दिन माने एप्रिल फुल नों थगाय हरजांदोंसो जाम्बा एप्रिल फुल